खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। जानो हागौ आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पनि खाफाला मोजांमोन, जायनि थाखाय ट्राम्पआ गावनि जिउखौ लानानै एसेयावनो बारग'दों। मख'जाथावदि समाजारि बिजोङाव गोसारनाय मोनसे भिडिअ'आव नुनो मोन्दों आमेरिकानि प्रेसिडेन्टखौ गाग्लोबनाय जाथाय। नाथाय बे जाथाया बोरै जानो मोनखो? मोनसे रिपर्टआव फोरमायनाय बायदिब्ला एबा मोनसे रिपर्टनि बायदिब्ला खौरांगिरिफोरजों लोगोसे ट्राम्पआ बानजायनाय मोनसे डिनार पार्टिखौ वाशिंटननि गंसे हटेलाव लानाय जादोंमोन आरो बेयावनो हरखाबै सोमजियो खारला खारसि आरो गुलि गावलुंनाय जाथाय। मख'नो गोनांदि व्हाइट हाउसजों खुंजानाय बे हाबाफारियाव ट्राम्पजों लोगोसे लेङाइ हादोरगिरि जेडी भेन्सआबो नुजाथिदोंमोन एबा दंमोन। बे हाबाफारियाव सिनाय मोनै गाग्लोबग्राया गासै 6 दंमोन, जेराव गाग्लोबग्राफोरा फैनानै गुलि गावदोंमोन। नाथाय बे जाथायाव रावबो जेबो जोखोम एबा खहा जायाखै होनना मिथिनो मोन्दों। ट्राम्पनि सिकिउरिटिफोरा जाथायथिलियाव गाग्लोबग्राफोरखौ गुलि गावनानै बुथारो होनना रिपर्टआव फोरमायदों। मख'नो गोनांदि आमेरिका हादोरनि हादोरगिरिया हटेलाव डिनारनि थाखाय थांदोंमोन। बे जाथाया वाशिंटननि हिल्टन हटेलाव जादोंमोन। बेनिफ्राय ट्राम्प आरो जेडी भेन्सखौ रैखाथियै लाबोफिननो हायो। गुलि गावनायनि सोदोबखौ खोनानानै गिबि आइजो मेलानिया ट्राम्प आरो गुबुन गागि दैदेनगिरिफोरखौ थाबैनो जायगानिफ्राय बोखारनाय जादोंमोन होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। मिस इउनिभार्स आसाम 2026 बिमुं मोननो हानाय तामुलपुर जिल्ला कलबारि गामिनि महरगिरि पिंकी बसुमतारीखौ गामिनि रायजो राजाफोरा बरायदों। तामुलपुर जिल्लानि जाखांफु महरगिरि पिंकी बसुमतारीया जारिमिन सोरजिदों, जेराव बिथांनि बेबादि जाफुंसारनायखौ लानानै गामिनि रायजो राजाफ्रा दोलो नोगोरै बरायदों। मिस इउनिभार्स आसाम 2026 बिमुंखौ देरहासार जानायनि उनाव तामुलपुर जिल्ला कलबारि गामिनि पिंकी बसुमतारीया बर' हारिनि मुं, ओनसोलनि मुं आरो आसामनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। पिंकी बसुमतारीया बर' हारिनिफ्राय गिबिसिन आइजो महरगिरि जानो हादों, जाय आसाम हादोरसाखौ ब्रैथि बोसोरनि जुलाइ दानाव जानो गोनां मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव बाहागो लाबावनो खाबु मोनदों। बिथांनि मिस इउनिभार्स आसाम 2026 बिमुंखौ देरहासार जाखांनाय आरो जानो गोनां मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव आसाम हादोरसाखौ गाव हारसिंल' महर दिन्थिफुंनाय एबा मडेलिंनि जाफुंसारनाय एबा देरहासार जानाय नङा। बिथांनि जाफुंसारनाय एबा देरहासार जानाया तामुलपुर ओनसोलजों लोगोसे बर' हारिनिनो जाफुंसारनाय एबा देरहासार जानाय। फिन आरोबाव मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय। गुवाहाटीआव हर गेजेराव जानाय जाब्रबथायाव 3 लाइमोननि जिउ खहा जानाय जाथाया गुवाहाटीनि मदगरियाव जादोंमोन। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव 3 सिख्ला थैनायनि सीसीटीवी फुटेजनि नुथाया समाजारि बिजोङाव गोसारदों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटीनि मदगरियाव गोख्रैथिजों खारबोबाय थानाय गंसे मारुति सुजुकी स्विफ्ट गारिया गंसे गिलिर भारा लानानै थाबाय थानाय ट्राकआव सौग्रावफैनायनि जाहोनाव हर गेजेराव जानाय दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव 3 लाइमोनफोरनि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय हर गेजेराव गुवाहाटीनि गेट देहा फाहामसालिनि साखाथियाव AS01 GP 0562 नम्बरनि गारिया गोबां गोख्रैथिजों फैनानै लाखिनानै दोननाय ट्राकजों सौग्रावफैनायाव बे गारियाव थानाय 3 सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैयो। बे जिउ खहा जानाय जाथाया नखरजों लोगोसे हादोरसायावनो मोनसे सोमोनांनाय थासारि लाबोदों। सौग्रावनायनि जाहोनाव गारिनि हालोदा आबुङै गाज्रि जादोंमोन, जेराव स्विफ्ट गारिया थेर-बेथेर जादोंमोन। थैनाय लाइमोनफोरनि मुंखौ पूजा साहा, आकांक्षा चयकिया होनना सिनायथिनाय जादों। गुबुन फारसेथिं गुबुन सासे थैनाय लाइमोन सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो खौराङाव मख'नाय जायाखै। जाथायनि बागै मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला गुवाहाटी मदगरियाव जानाय गिख्रंथाव जाब्रबथायाव 3 लाइमोन आइजोनि जिउ खहा जानाय स्विफ्ट गारिखौ शमीम आहमेदआ सालायदोंमोन। बेराफारसेथिं फिसाजोनि थैनायखौ गनायना लानो हायाखै बिमाया। आकांक्षानि न'आव दायो दुखुनि थासारि साग्लोबदों। गुवाहाटीनि मदगरियाव गिख्रंथाव जाब्रबथायाव थैनाय आकांक्षानि न'आ सराइदेव सापेकाटी दुनिया पटार गामियाव। बेबादिनो थैनाय पूजा साहानि न'आ गवालपारा कृष्णयनि ज्योतिनगराव। पूजाया गुवाहाटीनि गंसे बेंकआव एबा मोनसे बेंकआव खामानि मावोमोन।
फुजानि नखराव दायो गाबनाय आरो दुखुनि साया साग्लोबसारदों। बर' हारिनि सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय उदां मोननो थाखाय हारिनि थामोनथा बर' हारिनि मोननांगौ मोनथाय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आरो बर' हारिनि रैखाथिनि थाखाय गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा मोनसे समाव हारिनि रैखाथि हान्जा दानानै आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं। बिथांजों लोगोसे दासिमबो माखासे बारग' एनडिपि केडारफोरा जोबथेसालियावनो दं। गुबै बाथ्राया बेसोदि गेदेमा रन्जन दैमारिया जेलनिफ्राय माब्लानि समाव उदां अख्राङाव फैनो हागोन। गेदेमा बिथांखौ जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा राजखान्थिगिरिफ्रा सोरखारनि खाथियाव मानो थोंजोङै बिथांनि बाथ्राखौ बुङा एबा बिथांखौ उदां जानायनि बाथ्राखौ बुङा, मानो अपेनलि सोरखारनि सेराव गारां दिखांनो हाया? नोंथांमोना माब्लाबा गोसोआव दंना सोरखौबा एबा सोरबा दैदेनगिरिया सोरखारनि खाथियाव बाथ्रा बुंनाय? माब्ला बिथांनि सिबिआइ केसआ बोखारजागोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेफोर सोंथिया बयनिबो गोसोआव फैयो। थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो हियारिंआ आबुं महर मोनफुङाखै, जेराव सम आरो खाबुनि थाखाय गले गले सुप्रिम कर्टआ रन्जन दैमारिनि जानो गोनां हियारिंखौ आद्रा खालामो। थारैनो माब्ला मोगथां महर मोनगोन गेदेमा बिथांनि बेल हियारिंआ? आसा खालामो इसोरनि अननाय आरो रायजो राजाफोरनि आसाजों थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव थाबैनो फैनो हायो, जेन बिथांनि जानो गोनां बेल हियारिंआ थाबैनो जायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।